guys, जोङो दिनै बेलासिसिम बेरायनो फैलायबाय गेटआव गोबाव सम जाबायमोन दानो इयाव बेरायनो फैया ओमफ्राय दिनै ओरैनो नर्मेल ब्लग बानायनोसै बारा इन्ट्रेस्ट जायाबाबो ब्लगखौ नायलांबाय थादो न'आव थाबाथाय माने सम सम इ गेटआवनो बेरायनो फैयो जोङो बिराद मजा जायो माने बेरायनो इयाव नायना लानो हागोन पुरा स्रिं स्राय बिराद हिट खिन्थु जायगाया न'फोराव खाथियाव न'फोराव थाबाय थाबाय बरिं मोनबाय थायोबा इयाव बेरायनो फैनानै एसे रिलेक्स खालामनो हायो आरोना बिराद तामाम हिट जायो लिजेन्ड फैया नै गोजां बोथोरनि खोथा जाहैबाय ना मैयानि ब्लगा माबायदि जायगायाव खोन्थाहरबानो जाबाय नायनो हागोन नै मानसिफोरा क्रिकेट गेलेगासिनो दा ओरैनो बेरायनो फैबाय आरो ना खिजा दसे वाव दैमागुरियाव सम सम बेरायनो फैनांगौ तामाम मजा जायो खिन्थु दंफांनि दालाया गैलानो साननैसो आगोलाव जों इयाव जाम जाफैदोंमोन ओमफ्राय गाइस फैनानै दैमानि दैखौ एसे दांना नायनो गोसो जादों थांनानै दांहैनायनि र' थान्दा नामा गाथोना खिन्थु बिराद मोजां दैयो पुरा फाटाफाटिखा बेलासियाव टाइमाव बेरायनो बिराद हिट जायो इयाव दैखौ एसे दांना नायनोसै माबायदि थान्दायानो गाइस दैया एकदम दांनो हाया आरो बेलासि खासो दैया बिराद थान्दा जादों गोथां नुयो दैखौ बिराद मोजां ज्रि ज्रिनो नायना नै गेटआ दैया इयो हाग्रानिफ्राय फैयो हाग्रानिफ्राय बोहैबोनानै डाइरेक्ट ओरैहाय बोहैलाङो हाग्रानि दैना एसे माने थान्दा जाखायो एसे एनैया नायनो हागोन नैनि सासेया इयाव गोजानाव दं गाथोनाबो खिन्थु तामाम गोजौ दे लोगोफोर ब्लगा एसे नर्मेल जासिगोन बारा इन्ट्रेस्ट जायाबाबो नायलांदो एसे मोजाङैनो बारा इन्ट्रेस्ट मोनाखैबाबो नायदो ब्लगखौ एसे आरो सापर्ट खालामदो थ' गाइस नायनो हागोन थ' थांनोसै ओमफ्राय दैया खिन्थु बिराद थान्दा आखाया बोरैबा जाजोब्बाय नै गाइस एसे फिल्ड फिसा दं इयाव मानसिफोरा क्रिकेट गेलेगासिनो गोबाव साननि उनाव दिनै फैनानै बिराद मोजां मोनदों बेरायनानै माने 6-7 मासनि उनावसो दिनै न'आव फैदो एसे बेरायनो फैबाय खिजा बिराद बार बारनायजों थान्दाजों एसे मोजांबो मोनदों आरो बोथोराबो गुसु जाहैबायना मागो दमासिनि बोथोर मा होनबावनो नङा होमबा नायलांदो ब्लगखौ गाइस नै गेटआ जोंना ओइ सायाव गाखोनो हायो दाखालि बयबो गाखोदोंमोन जोङो बया गिथावथाव नै बेनिफ्राय गोलैलांबा खिन्थु बेले जागोन दे गाइस थ' गाइस मोनाबायबो ओमफ्राय थांसै बेनिफ्राय बेखौनो एसे देखायलांसै नै जाम बिफाङा इयाव फांसे दंबावो पार गेदेर गेदेर जायो जाम फिथाइ माखायाबो जानो तामाम हिट जाखायो खिन्थु जानो इयाव दैज्लां बोथोराव इयाव अखा हाबाथाय तामाम दै जायो इयाव ओरै लोमफैजोबो नैयालागै लोमफैजोबो इयालागै दा दै गैयैखाय माने रानस्रावजोबना दङ गोजां बोथोर ना नै नायनो हागोन तामाम हिट दे बै सायाव गाखोखांबायना जों खनसे गिदोंमोन नामा होनदों नों गाखोनानै नै सोरबा नैनिफ्रायनो इयाव गाखोनानै बाज्रुमहरनानै डाइरेक्ट ग'प्र रखमदों ना थंबनेल के लिए ओ भाई साहब बेलेग हिट नुदोंलै खिन्थु ओ भाई साहब खतरनाक दिख रहा है भाई खतरनाक एकदम आइलैंड रखम नुदों ना मानसिफोर दङ रिल्स बानायगासिनो बुरिफोरानो मा होनो ओइनो नायनो हागोन बिसोरो तामाम बुरिफोराबो आजिखालि रिल्स बानायग्रा जाबायलै सिख्लाफोरासो पात्तासो मोनसिनबावनाय नंला नै बेफोरबायदि सायाव गाखोनानैबो रिल्स बानायबावो जोंथ' आरो मा सिंगेल मानसि नालाय एसेनि रिल्स बानायनायखौनो नायनो फैबाय जोंखौ नुनानै मोसाबावाखैब्रा बिसोरो लाजिबावोनो गतिके जों इनिफ्राय फैबाय आरोना गासिबो ज' रिल्स बानायदो फेमिलि रिल्स ना मा होनो इखो बुरिफोरबो दं गथ'फोरबो दं सिख्ला दङ सासे सिख्लाया बानायगासिनो दंमोन ओमफ्राय जों आरो जोंखौ नुनानै माने एसे लाजिबाय खोमा बानायासै गतिके जोंबो फैबाय आरो इनिफ्राय नायाबालासिनो बेसे नायनो मालायनि रिल्सफोरखौ ना आंना ब्लगानो भाइरेल जायाखै नोंसोरबो भाइरेल खालामथाराबा अननानै खालामदो भाइरेल अबे साले थांनोसै नै मोनाबायानो सानाबो दुबैबाय नैयाव गणेश फुजा जायोमोन आगोलो गाइस ब्लगआ माबायदि जाखो खोन्थाबानो जाबाय
नै जोंना लामाया दाबो डेभेलप जायाखै जोंना सुइजारलेण्डनि बिटिआरआ बे सुइजारलेण्डनि बिटिआरनि लामाया बेफोरबायदि नै दाबो औवानि जेनलाब दं नैयाव गामि दरसे दं ओइखिजा गामि दरनै दं बैयाव गामि दरसे दं ओमफ्राय नोजोंहाय गामि दङ ओमफ्राय गेजेराव नैबे दैमा दं ओमफ्राय आरो बैखिजाबो दैमा बोहैदो ओमफ्राय जेनलाबनि दलं दाबो जोंनाव नै डेभेलपआनो जायाखै बेयो जाहैबाय जोंनि सुइजारलेण्ड बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन नै बेखौ नाय औवानि जेनलाबा दाबो दं मालादि जागोन दैलाङाव थांलाय फैलाय खालामनो थांनो खस्थ' जायो लामाखौथ' बारनो हाखायानो पुरा दै लोमजोबनानै एकदम बेफोरो सायाव जाजोबो जेनलाबखौ नुवानो माने जोंना माने लामाफोरा दाबो जायाखैलै माला जागोन मिथिया आरोना माला बानायसिगोन दाबो औवानि जेनलाबानो दं दा नोंसोर नुखाबायानो सासेया बैग्रि फिथाइ जानो नागिरदों नै बैग्रि फिथाइ नांगौ गाइस मोनफैबाय जोंनि फोथार नै सय नै नाय जोंना लिजेन फैया मोसौ लायनो थांगासिनो मोनाबायबो ना एकदम सानानो दोबैजोब्बाय फोथारावसो दंफैयो दा मा नांगौ नोंनो मा नांगौ ओइ फै मा खारलाखो अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर बियो 3 नाम्बार ब्लग आंनि थ' लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय थ' नेक्स्ट थाबैनो मोनसे मोजां ब्लगाव लोगो मोनफिनलायसिगोन लोगोफोर नोंसोर गासिबखौबो स' भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ